नै लाइमोन सेंग्रा सिख्ला सानै लामा गेजेराव हर गेजेराव हमजादों आरोना। दा बिसोरो बिमा बिफा दोंना गैया, बिमा बिफाया बिसार खालामगोन ना खालामा, गथ'फोरखौ हर सान बिदि बेरायहोनायाथ' मोजां नङा। गावनि बिदा बिनानाव हिसाबसो सानना लानांसिगौ। मानो होनब्ला सोरबा बिदा बिनानावबाबोथ' बुजि मोनाना, हराव बेरायनायखौ गाज्रि सानो, हरनि सिखावखौ सिखाव सानखायो, सानाव बेरायनायखौ जेबो साना गावनि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डबाबो। दा हराव बेरायबाथ' मोनसे गाज्रि सानो मानसिफोरा। दा बेनिखायनो गावनि बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ केयार लाखिनांगो। मानो होनबा गोबां बेफोरबायदि जानानै सोरबा थगायनानै बुथार जाजागासिनो, ओमफ्राय बेफोरबायदिनो किडनेप खालामगासिनो गुबुन हारिजों बर' हारिजों। खुलुमबाय लोगोफोर, फिन आङो बर'नि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना क्लिपाव नुखादों, नंगौ भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था, जोबजासे नायब्लासो बुजि मोनगोन। सानै साथामसो बर' सिख्ला ओरैबायदि लाजिथाव खामानि मावदों, एबा नोंथांमोना नुखादों मैया दाख्लैनो जोंनि बर' सिख्लाफोरा बोरै फासायजाजादों। मुस्लिम सेंग्राजों देहायारि सोमोन्दो लाखिजाजानाबो ब्लेकमेल खालामजाजादोंनो, मिडियायाव शेयार खालामनानै भाइरेल खालामगोन होननानै। बेयो मुस्लिमनिल' दाय नङा, जोंनि बर' सिख्लाफोरनिबो दाय। गावनो सोङा हौवा गुबुन हारिजों थांनानै बेफोरबायदि साथाम सिख्लाया देहायारि सोमोन्दो खालामजाजादों। साननानै नाय, सासे नङा। मानि थाखाय? बेबो गोसो गुदुं, जोंनि बर' सिख्लाफोरा गोसो गुदुं मुस्लिमफोरजों बेफोरबायदि जानायनि, मुस्लिमखौ लानायनि। ओरैबायदि गुवाहाटि सांसारियाव जादोंमोननो। बेयावल' नङा, गोबां जों खोनाखायो, गुवाहाटियाव फानग्रा सिख्ला जों गासैबो खोनाखायो सानफ्रोमबो। नंगौ, थिग बेबायदिनो आङो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, बुजि मोनगोन। भिडिअखौ नायग्रोना लालाय, फै जोङो दान्दिसे भिडिअखौ नायग्रोनानै लानि। दा कमेन्ट खालामना बुंहरदे नोंथांमोना बेफोरबायदि मुस्लिम लाग्रा सेंग्रा सिख्लाफोरखौ नोंथांमोना मा बुंनो सानो। दे, गोबां मानसिया राहरखायो, बेफोरबायदि मानसिया थैबाबो लस गैया होननानै गोबां मानसिया कमेन्टनि गेजेरजों होखादों। आं भिडिअखौ होखाबाय नालाय मैयायो, गोबां मानसिया राहरदों, राहर जाखागोन ना। दे, दान्दिसे नायग्रोना लानि नैबे मौ जाथाय जानायमोन, मा जानायमोन थौदो। लाइमोन सेंग्रा सिख्ला सानै लामा गेजेराव हर गेजेराव हमजादों आरोना। दा बिसोरो बिमा बिफा दोंना गैया, बिमा बिफाया बिसार खालामगोन ना खालामा, गथ'फोरखौ हर सान बिदि बेरायहोनायाथ' मोजां नङा। गावनि बिदा बिनानाव हिसाबसो सानना लानांसिगौ। मानो होनब्ला सोरबा बिदा बिनानावबाबोथ' बुजि मोनाना, हराव बेरायनायखौ गाज्रि सानो, हरनि सिखावखौ सिखाव सानखायो, सानाव बेरायनायखौ जेबो साना गावनि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डबाबो। दा हराव बेरायबाथ' मोनसे गाज्रि सानो मानसिफोरा। दा बेनिखायनो गावनि बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ केयार लाखिनांगो। मानो होनबा गोबां बेफोरबायदि जानानै सोरबा थगायनानै बुथार जाजागासिनो, ओमफ्राय बेफोरबायदिनो किडनेप खालामगासिनो गुबुन हारिजों बर' हारिजों। गोबां फाराग दङ, हमजानाय माबानाय गासैबो मिथिखायो जानांगौ। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। भिडिअआ ओरैबायदि जाहैगोन दा, खोनानाय थानाय गुवाहाटियाव हमजानाय देहा फाननाय बैफोरबायदिजों सेम बेफोरबायदि सिख्लाफोराबो बेफोरबायदिनो सानगासिनो, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ गाज्रिसिम खालामगासिनो नैफोरबायदिया। दानि गथ'फोर सिख्ला सेंग्राफोर आग्लानि मान सनमानखौथ' रोंखाला। आग्ला बिमा बिफाखौ आथिं हमनानै आखाइ हजबनानै खुलुमनानै आरनाय बरायनाय समा गैला। दानि जुगाव बिमा बिफाखौ जोखारनासो गारो। गावनि फिसाला फिसाजोफोरा मोजां मोनलायनायाव फाग्ला फाग्लि जाजोबनो हमदों। बिमा बिफायालाय मा, बिमा बिफाखौसो नेवसिनो हमदों दानि जुगाव। बयफ्रेन्ड ओरैबायदि इम्परटेन्ट जाहैबाय जानांगौ, बिमा बिफाया बेनिख्रुइ जेबो इम्परटेन्टआनो गैया। गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डआसो मोनसे इम्परटेन्ट। नंगौ, जोङो मिथिगौ गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डआबो इम्परटेन्ट जानांगौ, नाथाय बिमा बिफानिख्रुइ रावबो देरसिन जानो हाया, मोजां मोननायाबो देरसिन जानो हाया, गावनि सोरबा आंगोथाराबो देरसिन जानो हाया। बेनिखायनो बिमा बिफाखौसो इम्परटेन्ट साननानै लानांगौ। मानो होनबा बे जोनोमाव बे प्रिथिबियाव बिमा बिफा नङाबा नोंबो बे प्रिथिबिखौ नुनाय नङामोन, बे हादानाव मा दङ बेखौबो मिथिनाय नङामोन। बेनिखायनो बिमा बिफाखौ सानफ्रोमबो इम्परटेन्ट साननानै लानो नांगौ। बिमा बिफायासो फेदेरदों, जाहोदों, फेदेरदों, फोलावदों। बेखिनि आरो लोगोफोर। मानो होनबा आङो बे गामिखौ बुङासै, सेंग्रा सिख्लानि। दे, आं बुंलायलायला, लासै लासैनो मोनथिजोबखायो मानसिफोरा, जायबा नायदो बे मोनथिखायो गामिखौ ना। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरनो एसेबांबो बिबुंथि होनो गोसो जायाखै। बे बहानि मा खालामनाय माबानाय मोनथिखादों नोंथांमोना, हमजानाय माने मा दाय बेफोरो ना। बेनिखायनो आङो बुंलायलायाखै बबे गामिनि माबानि होननानै।
बिसोर सानै साथामनि थाखाय जोंहा रायजो राजा नामफोरखौ बदनाम होना लाब गैयाना, गामिखौ बदनाम होना लाब गैयाना। बिसोर गाज्रि जादों, जों गामिखौ बदनाम होआ, बिसोरसो गाज्रि। 100नि भितराव 50%आसो गाज्रि, 50आथ' मोजां दोङो। बेनिखायनो जोङो रावखौबो बदनाम होफानोबो गोसो गैया। अके, नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो, मोजां मोनोब्ला लाइक खालामना होब्लानो जाबाय। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। बाय बाय। दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर, बाय। नुखाबाय नोंथांमोना लोगोफोर, दा आंहा बुंनांगौ बेयाव जेबो खोथा गैला। आंनि बुंनाया बेखिनिसै। सानफ्रामबो भिडिअ आं बुंखायो जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुनजों गोबां थगायजाजायो होननानै। मुस्लिमजोंनो जा, हाखाजोंआनो जा, सोरबा बिहारि सेंग्राजोंआनो जा, किडनेप खालामजाजानाय, बुथार जाजानाय, देहानि सोमोन्दो लाखिजाजानाय, बेखिनियानोसै। ओरैबायदि लाजिनांथाव खामानि मावनानै लायो। बिमा बिफा दंना गैया बिसोरा, न'खराव मानसि फेमिलि दंना गैया, बैफोरबायदि थगायजाजानानै गुबुनजों बुथार जाजानाय, माबानाय खालामजाजानो मा बुंबावगोन दा, बुंबा गाज्रिसो मोननाय जायो। बेनिखायनो आं बुंनोबो बायो। दाना गोबां बाथ्राखौ एसेना लाखोमानो गोनां जायो। नोंथांमोनानो बुङो देलाय, नोंथांमोननि कमेन्टखौ नायना आं मोजां मोनो। नोंथांमोना गोबां मानसिया बुंहरो, राहरो, बेनो आंनि साबायखर बावहरनाया। होनबा आङो बे गामि सिख्लानि गामिखौ बुङासै, सेंग्रा सिख्लानि बे आं बुंलायलायला। लासै लासैनो मोनथिजोबखायो मानसिफोरा, जायबा नायदो बे मोनथिखायो गामिखौ ना। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरनो एसेबांबो बिबुंथि होनो गोसो जायाखै। बे बहानि मा खालामनाय माबानाय मोनथिखादों नोंथांमोना, हमजानाय माने मा दाय बेफोरो ना। बेनिखायनो आङो बुंलायलायाखै बबे गामिनि माबानि होननानै। बिसोर सानै साथामनि थाखाय जोंहा रायजो राजा नामफोरखौ बदनाम होना लाब गैयाना, गामिखौ बदनाम होना लाब गैयाना। बिसोर गाज्रि जादों, जों गामिखौ बदनाम होआ, बिसोरसो गाज्रि। 100नि भितराव 50%आसो गाज्रि, 50आथ' मोजां दोङो। बेनिखायनो जोङो रावखौबो बदनाम होफानोबो गोसो गैया। मोनसे खोथाखौ बुंनि, जाय सिख्लाया गुबुन हारिजों थांनानै बेफोरबायदि थगायनानै दा निउस पर्टेलफोराव जे जोंखौ ओरैबायदि जों जाथाय जादों, जोंखौ ब्लेकमेल खालामदों, बेफोरबायदि बाथ्रा बुंदों, रावबो निउसाव होनो आंनि बायदिब्ला। थैथों, जेराव थैथों बिसोरो, हायबो खालामला बिसोरखौ। आरो बर'नि नाम लानाङा, बर'नि टाइटेला सोलाय। गुबुन मुस्लिमजों हाबा जादों, मुस्लिमनि नाम ला, मुस्लिमनि टाइटेल ला। बर' हारिनि टाइटेल लानानै लासिं खालामनाङा बर' हारिखौ, बुजिबायना? बेखौनो आं बुङो, रावबो बिसार खालामनाङा। गुबुन हारिजों जुलि जादोंबाथाय गुबुन हारिजों थांनानै थैथों ना लोगोफोर। नोंथांमोना मा बुंनो सानो? अके, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो